নমস্কার স্যার, আপনারা যে এখানে প্রেস মিট ডাক দিলেন, তো এটা সম্বন্ধে বিস্তারিত একটু জানতে চাই। पुइलानो जतननो हामबाय तिनी अर फाय मानजोब फैना बागै जों तिनी अर मालाय फैखाया तामनि हिंखांखाय तिनी त्रिपुरायाव कायसा कलेज दङ सचिन देव बर्मन मेमोरियल मिउजिक कलेज तो कलेज नि गोबांमा राइडक मिउजिक डान्स नतियै चिन त्रिपुरा हास्ता गोबांमा परि दङ बा परि पाइजाक बरक दङ ओंखाय अबनो तुइ नेट पिएचडि पाइजाक दङ ओंखाय ब्रंनि बागै ताबुक जरा तुइ कुनो ख्लाइजा गैया वांसुक जाया ओंखाय चिनि त्रिपुरा हास्तानि मन्त्रियाव करा बरं गोनां श्री मानिक साहनो जों बेलाय बेलायखे हामबाया भारत तामनि हिंखाय एसेम्ब्लियाव चिनि कगनति सामा बागै ओंखाय तावक चिनी अबनो कोइमुं डाक्ति डाक्ति न अबनो रिक्रुटमेन्ट नंथुं ओंखाय अबनो तुइ जरा म्युजिक डान्स न तुइ जरा नेट पिएचडि ख्लाइजक दं ब्रंनि बागै रिक्रुटमेन्ट कैसा व्यवस्था होथुं ओंखाय तेगैसा कोइमुं चिनि त्रिपुरा हापांनि थानि तामनि हिंखाय चिनि त्रिपुरायाव गोबांमा ताबुक जरा चराइरक म्युजिक डान्स न तुइ परि पाइजाक बनि जतनि न उमर लाइ तंखा एबा एज लाइन नाइ तंखा ओंखाय डाक्ति डाक्ति न अबनो तुइ रिक्रुटमेन्ट नंथुं ओंखाय बरक अबनो तुइ एप्लाइ खालामनानै बा बंनि बेनिफिट दंथुं अबनो चिनि नाहाम थैंक इउ।